निउस बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरनाय जायो। मानो होनब्ला दिनै नोंथांमोननि थ्रुयैनो जोङो बर'नि नेमखान्थि समाजखान्थिखौ जोङो दैथायहरनो हागोन साफ्रोमबो बर' फिसाफोरनि गेजेराव। दा आङो बेखौनो बुंनो नागिरदों दिनैनि जोंनि गुबै गाहाय वार्कशपआनो जाहैदों बर'फोरनि जेनोखि नियम नितिफोर बर'नि पान्डुलिपि बेखौ साबसेया गनायथि लायो आरो साबसेया गनायथि लाया। बिनि सायाव जोङो मोनसे वार्कशप मावबादा लादों। बे मावबादायाव जों खालि गावबुराफ्रा साबसे गावबुराफ्रा मानिलाया बिनि सायाव जोङो सावरायमेलखौ लादों। जाहाथे साफ्रोमबो मोनफ्रोमबो गामियाव बर' फिसाफ्रा हाबा हुखा बाद बिबाद जन्म जानायनिफ्राय जन्म मृत्यु बिबाह बे मोनथाम आयदाखौ लानानै आरो लोगोसे जेनोखि रान्दि हाबा आरो गथ'फोरनि जेनोखि खारला खुरला जानायनि हाबा आरो दोनखारलायनाय हाबा मोनफ्रोमबो समाज नितिखौ लानानै जोङो दिनै बेफोरनि वार्कशप खुलिनाय जादों। बे वार्कशपनि दारैनो जोङो मोनफ्रोमबो गामिनि गावबुरा बिथांमोनखौ गोसोआव लाहोनो थाखाय जोङो दिनै बे क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मोनब्रै आन्सलिकजों लानानै जोङो बे मावबादाखौ खुंनाय जादों। बेनिफ्राय जोङो मोनफ्रोमबो आन्सलिकआव थानाय आद्रा थानायफोरखौ जों फारि फारियै लांगोन होननानै आङो आसा थिदों। आङो नैबे मावबादानि गेजेरजोंनो इनकारेज होगोन जे जिनिसखौनोखि जोङो बर' समाजाव दासिमबो गोदोलांबाय लासै लासैनो मोनथिया रोङा बे रोङैखौ जोङो दिनै लासै लासै बुरखांनो नाजादों। माखासे समाव जेरै आन्दलन जानानै थांनो बड'लेण्ड नागिरनायाव आन्दलन जानाय समाव माखासे गोदोलांनाय नियम नितिफोर दंमोन। जों बेखौ लासै लासै दा बुरखांनानै दिनै गिबि खेबनि थाखाय अल आसामाव अल इण्डियायाव दिनै बर'फोरनि बे नियम निति बर'फोरनि संबिजितनि सायाव खान्थिनि आसार खान्थिनि सायाव दिनै गिबि खेब मावबादा जों खुलिजेनदों। दा बेवहाय बयखौबो जेखौनोखि बावलांदोंमोन बेखौ जोङो बुरखांनानै मोनफ्रोमबो गामियारि सिङाव नियम नितिफोरखौ जोङो फोलानो सानदों। आरो लोगोसे जेनोखि गाज्रि आखल आखु बेखौ जाहाथे बावगारलाङो बिनि सायाव जोङो नोजोर होदों। जेरै ड्राग्स जानाय दोनखारलायनाय फिसा फिसौ पिकनिक जानाय आरो फिसा फिसौ जुवा गेलेनाय। बे जुवा गेलेनायनिफ्राय मानसिया मा धरननि गाज्रि जालाङो जौनिफ्राय मारै गाज्रि जालाङो। दा बेफोरनि सायाव जोङो दिनै मावबादा लानानै गिबि खेब जोङो बेखौ सावरायमेल लानाय जादों। दिनैनि सावरायमेलाव आङो जेसेबां सानदोंमोन बेनिफ्राय बांसिन आसा खालामनानै आङो गोजोननाय मोनदों। मानो होनबा दिनै बेवहाय जोंनि बर' हारिल' नङा बेवहाय नेपालिबो दङ, सावथालफोरबो दङ आरो राजबंसिफोर दङ। बिथांमोनहा माने गावसोर बर' एसे एनै बुजियोबाबो जोंनि बर'फोरजों गोरोबनानै थानाय हिसाबै बिथांमोनाबो जोंखौ मदद होफैदों। सिगाङाव माने बर'फोरनि गेजेराव बायदि बायदि नियम खान्थिजों जिखुनु खामानिखौ मावोमोन। जेरै जाथ'क्रिया हाबा बा थैनाय बेफोरनि सोमोन्दै जों गोथौयै सावरायनो नागिरदों। बे सावरायनायनि गेजेरजों जाहाथे जों गोजौ थाखोआव जों बे सावरायनाय माबाखौ दैथायहरनो नागिरदों आरो जाहाथे जोंनि बर' हारिया ज' जायो एकता। जेरै जों बाथौ दङ, ब्रह्म दङ, ख्रिस्टानफोर दङ, जाहाथे बेफोरो जोङो जयै खामानिखौ मावलायनो हायो। गावबुरा हिसाबै नोंथांमोना माबानि सायाव खामानि मावनो गोनां जायो? जोंहाथ' बेथ' दा बर्थमान खामानिखौथ' जों बेखौ लानानैनो जों सावरायनो नागिरदों। माने मोनफ्रोमबो गामियाव जोङो गावबुराफ्रा आरो मोनफ्रोमबो गामिनि गावबुराफ्रा जाहाथे ज' जालायनानै खामानिखौ मोजां मावो। माने जेरैहाय आवगाय अगेन हाबा बायदि बायदि हाबा दंमोन बेफोरखौ गारनानै जाहाथे मोजां थाखोजों मोजाङै सालायलांनो हायो। बेखौथ' जोङो दिनै बुंनो थांबा 2006 मायथाइयावनो जोङो बिनिफ्रायनो दाबिबोगासिनो आरो बे दिननिफ्रायनो जोङो गावबुराफ्रा स्ट्रं भाबै खामानिखौ मावबोगासिनो। नाथाय थांनाय हाग्रामा सरकारा जोंखौ बहुद दिन बिदि खालामै 17 बोसोर जोंखौ
थगायखांनायनि उनाव खालि बे भटनि समावल' जोङो भट जोंनो होदो देरहायोबा जों नोंसोरनो गावबुराखौ बानायनो होसिगोन माने पेमेन्टनि बेब'स्थाखौ जों खालामनो होगोन नाथाय जों बिदि खालामै खालामजानानै दिनै थांनाय जोंहा प्रमद सारा जेराव जोंहा बिटिआर सोदोबखौ लाबोबाय दा बिनियावबो जोङो नै दाख्लैसो क'क्राझाराव 6 थारिखआव गावबुरानि माने जोनोम सान बे जोनोम सानाव जों थांखि लानाय जादों जे जाहाथे जोंनो इमिडियेटलि गावबुराफोरखौ माने जोङो एपइन्टमेन्ट होनानै पेमेन्टखौ होयो नङाबा फैगौ मार्च दाननिफ्रायनो जोङो गावबुराफ्रा आन्दलन खालामनो थाखाय थिरांथा लानाय जादों क'क्राझार गोजोननि नोगोर तितागुरि पार्ट 2 अपोजिट एनआरएल पेट्रल पाम्पआव ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारि बे नार्सारियाव बायदि रोखोमनि समायना बिबारफोरखौ फालांगि महरै खम बेसेनावनो नोंथांमोनहा मोननो हायो ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव गासैबो रोखोमनि बिबार गायनायाव गोनांथि जानाय आगजुखौ गोरलैयैनो मोननो हायो बेसेन लायाबालासिनो न'सिम दैथायहरनायनिबो खाबु दङ लोगोसे फरायसा आरो लाइमोनफोरखौबो बेवहाय सोलोंथाइ होनाय जायो गोबां मिथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 6003099192 ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव एक्टिभिटिस बायदियै produce and sell all kinds of horticultural planting materials and gardening design impart training to all students and educated unemployment youths home delivery and door-to-door service free. Again, contact number 6003909192.